First time दखान गथ' नोंसोर लागोआव दिनैसो first time आं दखानाव थांनो नागिरदों सैमानो सैमा दाहोनब्रा दुगुनो बिस्किट मा रिएक्सन होखो मा कमेन्ट होखो नोंखौ नुनानै समायदों होनदों पकरि जाहैनोसै दखानाव थांनो नागिरदों पकरि जाहैनो जाबाय दा खुलुमहरदों जाबाय दा औ दे जाबाय नै सालायग्राया दिनै आलदा निउ ड्राइभार I got a new driver आंखौहाय ड्राइभार गोथांल' बाहायखायोहाय ड्राइभार गोदान मोनबायलै नै दिनै फार्स्ट टाइम दखानाव थांनो नागिरदों आजोलिया ना ओमफ्राय ओंखायनो आं स्कुटिबो सालायदों स्कुटिखौ सालायहोदों आं फार्स्ट टाइमखाय भिडिअ खालामदों दे नामा मोजां मोनदों माने आंखौ टेस्ट खालामनाय जादों टेस्ट ड्राइभ नामा गारियाबो सोलायबाय नालाय दखानाव लांनायनो आं दिनै ओमफ्राय माबायावबो भिडिअ खालामनांगौ जानायावबो खालामनांगौ होमब्लालाय मा जाहैनांगौ नोंनि भिडिअआलाय माथो जाहैल' आरे नोंलायना आंनि स्कुटि सालायनायखौसो दे नोंनि स्कुटि सालायनायखौसो भिडिअ खालामनो आरोखि आं दा ना माथो आंलाय इंलिससो बुजिनो मा जागोन होनदों आजोलि मालपवा पियाजि ओमफ्राय गाइखेर साहा लोंनोसै दासो लोंखांफैखादोंमोन हाबानि उनाव दिनैसो फार्स्ट टाइम ने दखानाव खावथं दखानाव हाबायाथ' नै माबायानो जाहैबाय 20 दिनानो जाहैबाय ना खावथं नुजाहैनायसो खावथं दखानाव खावथं नुजाहैनायसो जों दिनै मोनबायबो दा हनै मोनबायानो दखाना मोनबायबो ना बेसेबां मिनिटसो लाखो 5 मिनिट नामा 5 मिनिटबो लायालै 2 मिनिट नङा 2 मिनिटल' लायो 5:11 जाबाय थाब थांफिनगोन दे थाब थांगोन दा आं भिडिअ आपल'ड होनांगौ ना बयनो होनांगौ इउटुबाव बयनो बानायगोन आपल'ड ना बेयावनो खावथंआवसो बानायगोन होमब्लालाय नों लेटसो जागोन नामा आंबो फैनो हायो ना बिदिनो खालामदो होमब्लालाय आं सालायनोसै सालायदो दखान मोनबाय ना दे दखान मोनबायनो आं सालायनोसै आं लाजियोहाय You lazying? Okay, I am सालायing then. ओमफ्राय नै लोगोफोरजों मा जाखो दखानाव सहैनानै मैसो गारामा ओमफ्राय मालपवा जाखांबायमोन ओमफ्राय बेबो सासे लोगो बेखौबो जानो लिंहरदों मालपवा सावग्राया देनजार खुसि जादों जों थांनानै अयथासार खुसिखा जोंखौ फार्स्ट टाइम नुबाय दा बेबायदि दखानाव थांनाय खुसियानो अयथासार जाजोबदों मानसिफ्रा रिएक्सनफ्रा एकदम जि खुसिखा आजोलियाबो दखानाव फार्स्ट टाइम थांनो मोननानै पकरि लाबाय आयंनिफ्राय फिथा सावो नै गोथावनो बेलासिबाबो फुंबाबो मोनो ओरै नै आब'मोन दं ओमफ्राय नै पकरि जाग्राया जाबाय दा होमबा आयंआ एसे उनावसो मोनसिगोन ना माथो ना एबार बे आयंनि ओमफ्राय जोंनालाय अबेथो बे जोंनि दे होमबा जों थांग्रोनोसै ना औ नोंना बेसेबां नांगौ आयंनालाय हा 10नि नों नेनोसै दे आमा थै सेसलै औ मा जायोमोनलाय बिब' आब'सो जाबावो लोगोफोर जाखांनानै फैबाय दखानाव ने माबायदि मोनजाखो गोथाव मालपवा जानो लुबैबायमोन आं गोबावसैमोन ओमफ्राय मैसो गारामा जाबाय आरो साहा लोंबावबाय ओमफ्राय नै पकरि लाबाय लादों ओमफ्राय कुरकुरे ओमफ्राय सैमानो दुगुनो दाहोनब्रा दुगुनो बिस्किट सैमा होनो दे नोंनि फार्स्ट टाइममोन दा दिनै दखानाव मोजां जायोथ' ने बाजारा जायो बेनिफ्राय बांसिन जायो जाग्राफ्राबो माबा फिथा मोनलायो दाबो फिथा मोनजायो दासिमावबो फुङावबो मोनो बेलासियाव मोनो जादो गोसोबा ओमफ्राय बेयाव पकरि दाबसे सावग्रा दंमोन गोथाव सावो बेनाव बन्द'मोन आरो बबेबा थांदोंनो नामा दहाय खिथानाया ना बरिया बेयावसो जायो जोङो बेयावल' जायो आखाइ आइदि गोसोम जानानै थाबाय दाबो हामासै दे ओमफ्राय थाव गुदुं खामनाया मोजां मोनबाय दा ओमफ्राय
दिनैसो फार्स्ट Your टाइम first ना time experience. औ नोंनि first time experience रायलायदों दखानाव मानसिफ्रा थिगसे ना नोंखौ नायहाबदों ने औ नि रिएक्सना औ हिन्जाव गोदान होननानै सोंदों गोदाना बेन्दा इदि होनदों ओमफ्राय आं गोदान नोंदे फुराना एक्सपिरियेन्स औ हाबा जाखांनानै फार्स्ट टाइम गामियाव ओंखारबा इदि सोङो ने औ गोबावसैना ओमफ्राय माने जेन'बा हाबा जाखांनानै आंबो गामियाव थानायबो जायाखैना ओंखारनायबो जायाखै एखायनो दिनैसो नुनायखाय सोंबाय आरो मा रिएक्सन होखो मा कमेन्ट होखो नोंखौ नुनानै समायदों होनदों दखानाव फार्स्ट टाइम फैदोंमोन ओमफ्राय रिएक्सन माने कमेन्ट खालामदों आरो ना बयबो माखासे दखाननि मानसिफ्रा सिनायनायफ्रा ओमफ्राय नोंखौथ' सिनाया जेन'बा आंखौ सिनायबाय आंखौ सिनायनायफ्रा बेखायनो सोंबाय रा गोदाना बे नामा हिन्जावा बे नामा होननानै सोंदों ओमफ्राय मोजां होनदोंना होनदों समायदों मादों होनदों औ ए दे होमबा दोनसै नोंसो दोनथ'नोसै ने जों थांनोसै दे औ जों फिल्डआव दं नै दखाननिफ्राय फैफिनबाय दखाननिफ्राय फैफिननानै खाथियाव फिल्ड दङ बेयाव दङ आं इभिनिं वाक खालामनायसै दसे दे खालामदो इयाव औ ओमफ्राय थांनायसै दे अके अके आं थाबायनोसै दसे दे ओमफ्राय थांनायसै इभिनिं वाक खालामसै बेयाव औ दे खालामदो गुसु मोनदों आं नोंसोर गामियाव मिथिगौ औ होजोंहाय इदि गुसु जालाथ' दा गरमसो ओमफ्राय आं दिनैहाय माने गोजांनाय मोनदों साद्रि इदि जुमलायलाबो गोजांगायाखै गुसु मोनदों औ ओमफ्राय होजों बिदि गोजांलानो नों थाग्रायाव औ ओमफ्राय नोंसोर गामियाव गोजाङो औ गामियावलाय नोंनि गामियाव गोजाङो माने पलिउसन फ्रि ना फ्रि औ गामिनि एयार माने पलिउसन एनभाइरनमेन्टआ फ्रि आलदा जायो नयस पलिउसन फ्रि औ ओमफ्राय गासिबो फ्रि इनभाइरनमेन्ट इज क्लिन होमब्ला आं दसे थाबायनो दे स' होमब्ला गोजोनबाय आंखौ नों दसे ने औ दे नेनायसै गोजोनबाय दे मोजां मोनदों औ दे फैनानै आरोबा माला फैनो मोनबावगोन मिथिलाना फैबावगोन फैबायानो थानाय जासिगोन फैनायाथ' फैगोन नों लाबोआबालाय आं बहाथो फैनो मोननो ना खोथाया बेबो दे जेनेबा नों आंखौ मा गोसो जानानै लाबोदों बेखायनोसो फैनो मोनदों दे दोनबाय दे अके औ दे बाय आं बाय थाबायनोसै बाय दसे बाय दे बाय बाय